नोंथांमोनखौ फिन आंनि बे बयसखौबोरै इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै आरो जोबजासिम नायलांगोन होननानै। मोजां मोनोब्ला साबस्क्राइब, लाइक, शेयार, कमेन्ट खालामदो आरो नोंथांमोना लाइक मोनसेखौ थुनो दाबाव ना। आङो दायो बर्डिं पास दिहुनगोन लोगोफोर। नैबे एटिएम बायदियावबो दिहुनजायो। बर्डिं पास दिहुनगोन आरोना, नायलांबाय थादो। हेल' गाइस, जेनेबा नाथाय एटिएम बायदि बर्डिं पास दिहुनग्राया गाज्रि, बेवहाय जों दिहुननो मोनासै। नायलांबाय थादो आरो ना मा होनो भिडिअखौ माबायदि बेग लादोंना। आङो काउन्टाराव थांगोन, ओइ बे लाइन जाबाय थानायाव बेयाव थांगोन आं आरो नोंथांमोना नायबाय थादो। बेवहाय लाइन जादों आरोना, गान्दाबो दं। आं बेवहाय लाइन खाथिखौ काउन्टाराव आं थांगोन। जेरैबायदि मानसिफोरा लाइन जादों थिग बेबायदिनो आंबो लाइनाव थांगोन आरोना। थिग दं, बर्डिं पास दिहुननांगौ। बर्डिं पास दिहुनदोंमोन आं, दहाय जायासै। दा नोंथांमोना नायलांबाय थादो बर्डिं पास दिहुननायखौ। नैबे जाहैबाय गान्दा, नुदोंना लोगोफोर? गान्दा ना मा होनो नाय। बेगाथ' मोननै लाइनाव थांबाय थादों। लाइनाव थांबाय थादों। एयारपोर्टआव दासो गुवाहाटी एयारपोर्ट, कलकाता जाबा नय आइसोमोन कलकाताजों। ठीक আছে, आंनि बेखिजा लाइनफोर जानायानो। ठीक আছে, हेल' लोगोफोर नायबाय था, नैयावनो बेग चेकिं खालामबावगोन इन्डिग'। थिग दं, बेयाव बेग चेकिं खालामनानै बर्डिं पास मोनगोन। बिसोरनो हरखागोन बेवहाय, नोंथांमोना सोलोंदो। बेयाव जायफ्रा खालामदों बिसोर फैफिनबाय ना मा होनो लोगोफोर? बर्डिं पास गैया, लाइनाव थांगासिनो जोङो बर्डिं पास लाना। नायलांबाय थादो, दाबो लाइनावनो दङ जोङो, बहुद गोलाव लाइनावनो। नुलांबाय थागोन नोंथांमोना, भिडिअखौ नायलांबाय थागोन। मोनथारबाय साब्रै साबासोनि उनावनो ना मा होनो लोगोफोर? मा बेलाय, सोर बेलाय? नायदो लोगोफोर, सोर ना मा होनो? बोरै नुदों? फुवाय गुड मर्निंआव गाइस, बुथेजोबनाय नुदों ना? नुखागोन, मानोना फुङाव मानसिया सिखारब्ला बुथेखायो आरोना। बेगखौ ओइयाव हरो जोङो, नायबाय था ना मा होनो? सोलोंदो नायनानै भिडिअखौ।
Ini ganda. Montarakai lainaव dङ मोनथारसिगोन बे समाव जोङो लाइनाव थाङै मोनहैथारसिगोन आरोना लोगोफोर बेवहाय जोङो गावनि टिकेटखौ दिन्थिनांगौ टिकेटखौ होनांगौ बिसिनि आखायाव बिनिफ्राय नोंनो बर्डिं पास आरो टिकेटजों लोगोसे जमा हरफागोन अब्लासो नों फ्लाइट गाखोनो मोनगोन आरोना थुदो होमबा नायलांबाय थादो बेगखौ बेबायदियैनो हरो बेयाव होबानो थांगोन नामा बे समाव बेगखौ अजन खालामबाय माने सुबाय आरोना खै केजि दं बे बेगाव आरो 15 केजिनि बाराथ' दैखांनो मोना जाहैबाय फ्लाइटआव दैखांब्ला एक्सट्रा फैसा होनांगौ जायो आङो लाइनाव थायै टिकेटखौ मोनबोबाय टिकेट आरो बर्डिं पासखौ मोनबोबाय बे समाव नैबे टिकेट आंनि गोदान आरो टिकेटबाव बेखौ मोनबाय आरोना ओमफ्राय बर्डिं पासखौबो आं खिन्थागोन नायबाय थादो आरो नैबे बर्डिं पास आङो दिहुनबाय बैयावनो होयो आरोना बर्डिं पास बेवहाय मोनो बेयाव मोनो बे नेगसखौ हरो आंनि फ्लाइट नाम्बार बेनो लोगोफोर बेबायदिनो मोनो आरोना बर्डिं पासखौ बैयाव मोनो नैयाव होयो बेगखौ होयो थिग दं र' लोगोफोर आं सोंग्रोनो मोनसे खोथा सांस लेने में प्रॉब्लम है सोंनायाव आङो थांगासिनो लासैनो सोंगोन बेगा ओइयाव दं नुदोंना बेगखौ आप लोग देखते जाओ इस तरह से जाना पड़ता है ठीक है इस तरह से जाना पड़ता है देखो वो थोड़ा सा बिजली है मैं अभी बात करने वाला है देखा होगा जरूर देखा होगा दोस्त क्या क्या करना देख ले
गान्दा नायनोबा गाइस गान्दा नाय एयारपर्ट सिङावनो दं बियो नोंथांमोना फैबा नुगोन एयारपर्ट सिङावनो दं नामा होनो बहुत आदमी आ रहा है उधर से ठीक है अभी मैं एयारपर्ट सिंनिफ्राय आंनो लान्च हरदोंमोन मोनसे जानो थाखाय अब्ला आं बेखौ लानानै फैबाय मोनफैबाय बे जायगायाव जानोसै आरोना ना मा होनो लोगोफोर माबायदि नायबाय थादो नोंथांमोनाबो गुवाहाटी एयरपोर्ट से मैं लंच लेके आया उन लोगों ने दे दिया मुझे लंच खाने के लिए इसलिए मैं भी लेके आया चलो कैसा है देखते जाओ लोगोफोर ना मा होनो और फिर लेफ्ट साइड में आ जा देखते जाओ कितना सुंदर बेसे मोजां एयारपर्ट नोंथांमोना फार्स्ट टाइम बा बेवहाय फैदो गाव हारसिंनो फै गाव हारसिं फैनाय बायदि मोजां गैया नाय बेवहाय पार्किं बिनिफ्राय नोङो गारि लानानै थांनो हागोन बहा थांनो गोसो बिनिफ्राय रिजार्भ लाङो आरोना दिननि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय नेक्स्टआव लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर नेनानै थादो